प्रमोद बरो फेरेंगानि लीडार प्रमोद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव बुंदोंमोन बे हाखौ जावनानै नायोब्ला जोंनि आबै आबौनि बेजेंसो मोनगोन होननानै दा दिनै जि हायाव प्रमोद बर'नि बा बर' हारिनि आबै आबौ बेजें दङ बे हाखौ दिनै फेरेंगाया जिसिबि लानानै एरखुगासिनो दङ दा बिपिएफनि फुरा बार बारगासिनो दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ शिफ्ट खालामनो आरो बिपिएफखौ पावाराव लाबोफिननो थाखाय रायजो राजा बिथांमोनहा जेरावखि मिटिं जाया मानो बिपिएफ दोलोआव जगदान जागासिनो दङ दिनै बेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बाव प्राय बिजेपि आरो इउपिपिएलनिफ्राय 600निफ्राय बारा 600निफ्राय बारा बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों दिनै रायजो राजाया बोजबदों इउपिपिएलनि मिसा खोथा बुंनायनिफ्राय इउपिपिएलखौ जेरैखि जाया पावारनिफ्राय बोख्लायनो थाखाय मानोना इउपिपिएलआ मोनसेबो बिथांमोनहा जि प्रतिश्रुति खोथा होदोंमोन मोनसेबो मावफुङाखै भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनो होन्दोंमोन खालामासै जार्नालिस्टफोरनो 10 कौटि होनो होन्दोंमोन होआसै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनो होन्दोंमोन होआसै हा पाट्टा होनो होन्दोंमन होआसै साख्रि होनो होन्दोंमोन होआसै आबादारिनि थाखाय जेबो मावासै मा होनो लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावासै एक्स एनडिपि आरो बर' लाइमोनफोरनो साख्रि सोनो होन्दोंमोन सोआसै दा ओंखायनो बै मिसा इउपिपिएलनि प्रतिश्रुतिनिफ्राय रायजो राजाया रागा जोंबाय इउपिपिएलखौ बिनि थाखाय रायजो राजायानो दा बिपिएफखौ पावार लाबोनो थाखाय रायजो राजाया बिपिएफखौ बिराद सहाय होगासिनो दङ नङा प्रमोद बर' फेरेंगानि लीडार प्रमोद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव बुंदोंमोन बे हाखौ जावनानै नायोब्ला जोंनि आबै आबौनि बेजेंसो मोनगोन होननानै दा दिनै जि हायाव प्रमोद बर'नि बा बर' हारिनि आबै आबौ बेजें दङ बे हाखौ दिनै फेरेंगाया जिसिबि लानानै एरखुगासिनो दङ थारमाने मा जे फेरेंगा बिथांमोनहा माखौ लानानै संग्राम खालामदोंमोन दा दिनै बिथांमोनहा फेरेंगानि समस्ति निज्लागुरियाव बिथांमोनहा एभेक्सन खालामदों बर'नि हाखौ आदानिनो बिथांमोनहा होदों दिनै रायजो राजाखौ न' सिमफायनो थाखायसो बिथांमोना सरकार लुदोंमोन नामा रायजो राजानि हा सेना लानो थाखायसो बिथांमोना सरकारि लुदोंमोन नामा दिनै प्रमोद बर'नि सरकारा फेरेंगामोनहा बिटिसिनि रायजो राजा माहाजोन जानायखौ मानो एसां मेगन सायो गावहाथ' माहाजोन जाखाबाय गाले गावल' माहाजोन जानो नांगौ दिनै लाइमोन सेंग्राफ्रा बिराद खस्थ' खालामनानै साहा बागान खालामदों दिनै लाइमोन सेंग्राफ्रा बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोना थाइसे थाइनै खामायदों बे खोथाखौ इउपिपिएलआ मालाबाबो हजम जाया मालाय माहाजोन जानायखौ मालाय खस्थ' खालामनायखौ इउपिपिएलआ मालाबाबो हजम जाया ओंखायनो बेबायदि हजम जायै सरकारखौ रायजो राजाया बोखारनो थाखाय थांखि लाबाय जोंहा 40टा समस्तियाव 40टा मा होनो समस्तिनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफोरा खामानि मावगासिनो दङ क'क्राझाराव इउपिपिएलआ केन्डिडेट नागिरनानै मोनाखै क'क्राझाराव केन्डिडेट गैया इउपिपिएलआ बिसोर बेखौ बुङो बेबो सारेन्डार बेखौ बुङो बेबो सारेन्डार बेबो बुङो बेखौ सारेन्डार दा दिनै क'क्राझाराव इउपिपिएलआ केन्डिडेट नागिरनानै मोनाखै दिनै चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर बावबो इउपिपिएलनि केन्डिडेटफ्रा सारेन्डार जाहांसो जागासिनो दं मानोना मिन्थिखाबाय एबारनि बारा बिपिएफ एबारनि रायजो राजाया गोरबोआव सोनानै लाखाबाय जे बिपिएफखौ पावाराव लाबोगोन होननानै ओंखायनो जोंहा 40 समस्तिनि गेजेराव 40आवबो बिराद शक्तिशालि खामानि मावगासिनो दङ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जयनिं जाफैबाय थागोन नामा दैदेनगिरिफोरा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट राजकुमार आदा बिथाङा जोंनि दोलोआव जयेन जाखाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोनहाबो जोंनि बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय नोंथांमोननि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट कार्तिक चन्द्र बर' आरो बिरदाव बर' प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहाबो जोंनि बिपिएफ दोलोआव जगदान जाबाय मैयानि CWCआव आसाम प्रदेश स्टेटनि जि एसटि मर्चानि एक्स प्रेसिडेन्ट शिबनाथ ब्रह्म बिथाङा गासै 35 जन गावनि मावथि बिथांमोनखौ लानानै बिपिएफ दोलोआव जगदान जाबाय मानोना बिथांमोनहा मिथिगौ नेक्स्ट हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जागोन बिपिएफआ सरकाराव फैगोन ओंखायनो सरकाराव फैनायजों थानांगौ होननानै दैदेनगिरि बिथांमोना मिथिगौ ओंखायनो दिनै दैदेनगिरि बिथांमोना लोब लोब फैगासिनो दं अकल बेल' नङा इउपिपिएलनि जिल्लानि सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दोलोआव जगदान जानो थाखाय जोंजों जगाजग लागासिनो दङ जों साफा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनाव पारमिसन लानानै बिथांमोनखौ सोगासिनो दङ मथा मथि बिपिएफआ एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार दागोन
आङो इउपिपिएलखौ लाथिख' होना खिन्थु बिथांमोना सिंगल डिजिट मोनगोन डाबल डिजिट मोना 10थानिफ्राय गोजौआव थाया बिथांमोना 10थानिफ्राय गाहायाव थागोन इउपिपिएलआ जों नाथाय एबसुलुट मेजरिटि मोनगोन बेहा जोंहा फुल कनफिडेन्स दं